खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि फैगासिनो दं ख्रीष्ट सिबियारिफोरनि गेदेरथार रंजाथाइ फोरबो गोथार बर'दिन। बर'दिनखौ लानानै दिनैनि सानाव ख्रीष्ट सिबियारि सुबुंफोरा बरायनो साखाफारा जादों। दुलाराय हादोरजोंनो लोगोसे अदालगुरियावबो गोथार रंजाथाइ फोरबो बर'दिनखौ बरायनो थाखाय खृष्टान धोरोमारि सुबुंफोरा बे समाव बायदि रंजाथाइ हाबाफारि आखायाव लानायखौ नुनो मोन्दों। नंगौ अदालगुरि जिल्ला ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव मोन 24 गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै फैबाय थानाय क्रिसमासखौ बिथा खालामना अदालगुरि सहर नाङैनो मैया मोनाबिलि समाव क्रिसमास केरल सिंगिं रेली हाबाफारि लानाय जायो। जाय हाबाफारियाव रोजा रोजा खृष्टान धोरोमारि सुबुंफोरखौ बाहागो लानानै रंजानायखौ नुनो मोननाय जादों। राव धोरोम बासिनाय गैयि राभा, गार', बर', आदिबासी, असमिया, नेपाली बयबो खौसेथियै मुलुग गोजोन आरो इसोरनि नोजोराव जों मोनसेल' बेखौ फोरमायनो थाखाय बे क्रिसमास केरल सिंगिं रेली हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिहोयो अदालगुरि जिल्ला ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि गाहाय नेहाथारि सरन दैमारि बिथाङा। निसिमबो फैबाय थानाय बर'दिननि मुङाव सिगांग्रोनो गोजोननाय आरो हामग्लायनाय बयनिसिमबो बावहरबाय। दिनै जोङो जोबोद खुसि आरो गोजोननाय मोन्दों। जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव दिनै उदालगुरियाव थानाय 24 अर्गानाइजेसन लोगो नांनानै जों दिनै बे क्रिसमास केरलखौ जों खुंनाय जादों। बिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों गासै राव गासै हारि लोगो नांनानै जोङो जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि बेखौ जोङो दिन्थिनो थांगासिनो दङ। जोंनि गेजेराव जेन जेबो भेदा भेद सानलायनाय गाज्रि सानलायनाय जेन जों थाया, जोङो इसोरनि नोजोराव जों मोनसे बे थांखिखौ लानानैनो जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिया जेरैहाय बर', आदिबासी, सान्थालि, गार', नेपालि आरो राभा, गार' गासैखौ लानानै जों दिनै खौसेथि दिनै जों बेखौ फालिनो हादों। बिनि थाखाय गोजोननाय आरो रंजानाय मोन्दों। आरो बे बर'दिननि गेजेरजों बयनिबो गोसोआव बयनिबो ओनसोलाव दुलाराय बुहुमाव जोंनि भारत आरो आसाम आरो जोंनि बे BTCआव गोजोननाय रंजानायखौ लाबोथों आरो खौसेथि जोङो थांनानै थाथों आरो अनलायना जोंनि गेजेराव बांलांथों। जोंनि गेजेराव गाज्रि सानलायनाय गाज्रि मोनसा मोनसिफोरा जेन जोंनिफ्राय गोमालांगोन आरो जेराव जिसु ख्रिस्ट'आ दुलाराय बुहुमनि मानसिफोरखौ अननो थाखाय बासायनो थाखाय गोजोननाय होनो थाखाय बयनिबो गेजेराव मोनसे थांखिजों थांनो थाखाय बिथाङा जोंखौ खावलायदों। बेनो जोंनि ख्रिस्टियान आदसा बेनि गेजेरजों आं दुलाराय बुहुमनि जोंनि आसामनि जोंनि BTCनि गासै जोंनि ख्रिस्टीय सिबियारिनो बयखौबो आं खावलायनो सानदों बे बर'दिननि गेजेरजों बयबो जे नोंथांमोना गाव गावनि गोसो गोरबोफोरखौ साखोन सिखोनै खालामनानै फैबाय थानाय बर'दिनखौ मोजाङै बयबो अनलायनायनि गेजेरजों जों बेखौ जेन खुंफुंनो हायो बेखौनो आं बयखौबो खावलायनाय। साखाफारायाथ' जोङो मोनथाम मोनब्रै साइडआव जों जानांगोन। जोंनि गोसोफोरखौ जोङो साखाफारा खालामनांगोन। जोंनि गोरबोआव सोरखौबा नायनो बानाय सोरखौबा हिंखा एरखा गाज्रि साननाय गाज्रि जों बेखौ ज्राब गारनांगोन। बे जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जों साखाफारा जानांगोन। आरो लोगोसे जोंनि न'खरफोरखौ साब सिखोन जों जेरै उदालगुरि टाउनखौ ख्रिस्टियान क'अर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों साखोन सिखोन खालामबाय, बेबायदिनो जोंनि गामि ओनसोलफोरखौबो हाग्रा बंग्राफोरखौ जोङो साखोन सिखोन खालामना न' बांफोरखौ साखोन सिखोन खालामनानै देलायनायजों समायनायजों गामिफोरखौ जोङो फोसाबनो हादों बा फोसाबगासिनो दङ, बेखौ जोङो फोथायदों।